गोबाङानो गाव गावखौ खैफोदनिफ्राय बारग'होनो थाखाय इसोरखौ सिबियो। इसोरखौ सिबिनायजों लोगोसे इसोरनो बावनाय प्रसादखौ जायोब्ला बोर मोनो होननायबो गोबांनाव फोथायनाय दङ। जानोबो हागौ बोर मोनो, नाथाय बेनि गेजेरावनो मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। इसोरनो बावनाय प्रसाद जानानै 8 सुबुंफोरा देहा फाहामसालियाव थानो गोनां जादों। खैफोदाव गोग्लैनांदों 8 सुबुंफोरा इसोरनो बावनाय प्रसाद जानानै। बे जाथायानो जादों माजुलि जिल्लायाव। मिथिनो मोननाय बादिब्ला फुजा हैनो थांनायाव इसोरनो बावनाय प्रसाद जानानै मोनसे गिख्रंथाव जाथाया जायो। प्रसाद जानानै उदै सानाय गोबानाय जायो। सन्देह खालामनाय बादिब्ला जाग्रा आदाराव एबा प्रसादाव पयजन मिलायनायमोन। बेबादिनो गासै 8 सुबुंफोरा प्रसाद जानानै देहा फाहामसालियाव थानाङो। 8 सुबुंफोरनि मादाव 3खौ उन्दै गथ'फोर होनानै मिथिहोनाय जादों। दासिमबो खैफोदाव गोग्लैनांनाय सुबुंफोरखौ फाहामथाय होगासिनो दङ। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360